जोंनो नैबे मोनफुंनायखौ होबाय हानि लेखाखौ दिनै सारनि आखाइजोंनो जोंनो गामि ओनसोलनि दुखुथिया रायजोफोरनो राननानै होफैबाय दिनै जोङो जोबोद खुसि आरो जोङो सारमोननिसिम जोबोद साबायखर हरबाय बिपिएफ सरखारनि आमोलाव जों सिगाङावनो मिडियायाव होखादों जोंखौ वेलाइफआव सोलांदोंमोन जोंखौ मोनथिहोआजासे वेलाइफआव सोनानै जोंखौ हाहाकार मेगनाव मोदै जानाय गैया लोंनाय गैया असान्ति खालामदोंमोन नाथाय दा सारमोननि हेफाजाबाव माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि साब रेन्जारमोननि अननायजों डिपो फोरनि अननायजों सार रन्जितमोननि अननायजों जोङो दिनै मोनफुंनायसिमाव सफैबाय आरो सिगाङाव जोङो बेबायदि सुबिदाखौ मोनाखैमोन। गासै गं 194 नखरफोरनो हानि फाट्टा राननानै होदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय राङिजरा फरेस्ट गामियाव गासै गं 194 नखरफोरनो सानसेयावनो हानि फाट्टा राननानै होदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। 45 मायथाइनिफ्राय राङिजरा गामिया फरेस्ट भिलेज हिसाबै राङिजरायाव दङमोन नाथाय दुखुनांथावै थांनाय सरकारा 2008 मायथाइयाव बे राङिजरा गामिखौ फार्स्ट एडिशन मानास नेशनेल पार्कआवहाय सोनानै लांनाय जादोंमोन नाथाय जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' गामि उराव गामि सान्थालि गामि बे मोनथाम समाज थानाय जोंनि बे राङिजरा गामिखौ दिनै 194 नखरनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट एबा लेन्ड हल्डिंखौ फरेस्ट भिलेज हिसाबै लेन्ड हल्डिंखौ दिनै जोङो होफिनबाय। बै माबाखौ 2008 मायथाइनि फार्स्ट एडिशन मानास नेशनेल पार्कआव सोनायनि माबाखौ केन्सेल खालामनानै गतिके जोंनि थांखियानो जादों गासै जोंनि बिटिआर हालामाव थानाय हानि जेंनाफोरखौ फोजोबनाय मानोना बे हानि जेंनाखौ लानानैनो जोंनि गावनि गेजेराव सैलायलाय जादोंमोन नांलाय खमलाय जादोंमोन हारिजों हारि दाङाबाजि जादोंमोन बेफोर गासै जेंनाफोरखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो जोंनि नांलायनायनि दाङाबाजिनि मुल मन्त्र हानि जेंना बे जेंनाखौ जों फोजोबनायनि दिनै हाबाफारि लादों आरो बे राङिजरायाबो दिनै 1,06,000नि उनाव होनाय हा पाट्टानि उननि मोनसे पार्ट जाबाय गतिके जोङो नैबे 2 बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि हाबाफारिखौ लादों। गासै बेवहाय 194 दङ 194नि गेजेराव गंसे स्कुल दं गंथाम गिर्जा दं गंसे ब्रह्म धर्म दं गंसे बाथौ थानसालि दङ बेनि अनगा बाखि गासैबो नखर गोजा। सार बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोनजों दासिमबो चेलेन्ज खालामो हाखौ बिथांमोना बांसिन 15,000 होदों 17 बोसोराव एक बोसोराव बेसेबां गोग्लैगोन 900 बा 800 गोग्लैगोन जोङो 3 बोसोराव 1,06,000 हा पाट्टा होदों होमबा 3 बोसोराव 1 लाख बा बोसोरावनो जोंना 30,000नि बारा जायो 35,000नि बारा जायो। सार जों खोनानो मोनदों माखासे बिपिएफनि सोद्रोमाफ्रा हाखौ नोंथांमोननि बिटिआर सरकारनि हाखौ लाया होननानै गोबां एप्लाइ खालामाखै मानोना दुखुनांथावै जोंना हमनानै ला बागानपारा समस्तिनि सिङाव जोङो मोनसे पिजिआर आरो भिजिआर एरियानि प्राय 7,000 फेमिलिनो हा होनायनि थाखाय जेब्ला प्रस्तुति सोलिबाय थादोंमोन बेनि गेजेराव 5,000या इउपिपिएल सापर्टार 2,000या बिपिएफ सापर्टार बै बिपिएफ सापर्टार 2,000खौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि आखाइनि होनाय फेरेंगानि आखाइजों होनो नागिरनाय हा पाट्टाखौ लानो नाङा जोंनि सरकारा फैगोन होननानै बुंदों गतिके आं बेखौसो बुंनो नागिरदों बिपिएफआ 17 बोसोर हा होगोन होननानै जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ थगायबोखाबाय 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ गैजायै खालामसिनखाबाय गावसोरल' हा दखल खालामनानै 1,45,000 बिगा बिपिएफ लिडारफ्रा हा दखल खालामदों गावसोर किन्तु लाख लाख बर' नखरफोरखौ हानि मोन्थायनिफ्राय जानगाराव दोनदों गतिके रायजोफ्रा दा बुजिनायनि सम फैदों जोंहा बिसेस बायदि बुंनांगौ जेबो गैया सोरबा लायाबा जोंहा बुंनांगौ गैया किन्तु गावनो
भारत बायदि मोनसे गणतन्त्र देशनि जा मोन्थाइ बे मोन्थाइनिफ्राय गाव गावनो जानगारना थांगोन बेखौसो जोङो दुखु नांदों। मानोना जोंनि दिनाव हानि जेंना लानानै जोङो मालाबाबो ब्लाडसेड खालामफिननो नागिरनायखौ जों नागिरा। जाय ब्लाडसेडआ BPFनि दिनाव सानफ्रोमबो जादोंमोन, सानफ्रोमबो जोहोलावफोरनि जिउ गोमादोंमोन, सानफ्रोमबो माने मोनसे नङा मोनसे गाज्रि पलिसिनि गेजेरजों जोंनि गेजेराव दाङाबाजि सृष्टि खालामनो नागिरदोंमोन BPFनि समाव। गिबियावनो खुलुमनाय होबाय। जों दिनै बे दिनैनि सानखौ जों गोथार सान होननानै बुंनांगोन। गोसोआव जोबोद मोजां मोनदों। माने जोङो एसे सिगाङाव सारमोननिनो मददजों फोरमायनाय जादोंमोन जोंनि गामि ओनसोलनि दुखुनि बाथ्राफोरखौ। बेखौथ' बयबो मोनथिखादों। दिनै जोङो फैयै फैयै सार रन्जित सारा जोंनो नैबे मोनफुंनायखौ होबाय। हानि लेखाखौ दिनै सारनि आखाइजोंनो जोंनो गामि ओनसोलनि दुखुथिया रायजोफोरनो राननानै होफैबाय। दिनै जोङो जोबोद खुसि आरो जोङो सारमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर हरबाय। आरो जोंनो माखासे गामि ओनसोलाव मोननो गोनां आसनिफोरखौबो हरगासिनो दङ। न' मोननाय आरो जोङो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मोननो गोनांफोरखौबो जोङो मोनफुंगासिनो दङ। आरो टयलेट मोननाय गासैबोखौनो जोङो मोननो आद्रा गैयै बायदि मोनगासिनो दङ। आरो इयुनाव सारमोनहा जेन' देरहानानै बयनिबो गाहाम खालामहरबाय थानो हायो। आरो जोंनि बे गोग्लैसोनानै थानाय राङिजरा फरेस्ट गामि ओनसोलनि दुखुथिया रायजोफोरनिफ्राय सारमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर हरनानै आरो फिन देरहानानै इयुनाव बयनिबो गाहाम मावबावगोनखौ आङो आंनि गोरबोनिफ्राय रायजोनि जानानै साबायखर हरबाय। माने सिगाङाव BPF सरखारनि आमोलाव जों सिगाङावनो मिडियायाव होखादों। जोंखौ अयलाइफआव सोलांदोंमोन। जोंखौ मोनथिहोआजासे अयलाइफआव सोनानै जोंखौ हाहाकार, मेगनाव मोदै, जानाय गैया लोंनाय गैया असान्थि खालामदोंमोन। नाथाय दा सारमोननि हेफाजाबाव माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सार रेन्जारमोननि अननायजों फोरनि अननायजों सार रन्जितमोननि अननायजों जोङो दिनै मोनफुंनायसिमाव सफैबाय। आरो सिगाङाव जोङो बेबायदि सुबिदाखौ मोनाखैमोन। बेनो जोंनि गामिनिफ्राय बुंहरनाय। माने खाथियावनो MCLA सार जेमसा दङमोन नंगौ। नाथाय एखमबा समफ्राव दै गैयैयाव दमखल बिनोबो थाङोमोन आङो। बै समाव ओरै ओरै मिथिं गानानै फैयोब्ला न'खर समस्या माबा दै गैया मा गैयानि दख'ना सुनाय, गाननाय जोमनाय सुनाय बेफोरबायदियाव आङो दावबायनानै फैयोब्ला दख'नाफ्रा थुबुर जानानै थानोसै गानथायनानै दोननाय। ओमफ्रायो आङो अखा हादैयाव दै दहला हाफोराव अखा हादै जमा जानायफोरखौ आङो हायखां हायखां दख'नाफोरखौ सुनो गोनां जायोमोन। ओमफ्राय दमखलबो बिदिनो थांदोंमोन आङो। जोंनि गामि ओनसोलाव माखासे दमखल हरदो आंहाबो गैया होननानै। नाथाय बेफोरखौबो जोङो मोननाय जायाखै। थांदो ब्लकसिम थांदो होनो आं हरगासिनो दङ, नोंसोर न'आवल' थांदो होनो अफिसाव थांनानै बुंहैब्लाबो। नाथाय गंसेबो मोननाय जायाखैमोन। दा जोङो हानि समस्याफोरखौबो जोङो बेबायदिनो समाधान खालामजानायखौ मोनाखै। नाथाय जोंखौ अलखदावसो खालामनायखौ मोनदों। दा जोङो हास्थायो सार फेरेंगा मोननि जेन' दा UPPL हानजा बिसोरनो देरहाबावथों आरो बयनिबो दुखुथियाफोरनि गांनाय उखैनाय माबाफोरखौ बोस्रांनानै होथों बेखौनो जोङो हास्थायो। ভাল লাগিছে। কিমান দিনৰ পৰা আপুনি বঞ্চিত হৈছিল? 2008 চনৰ পৰা বঞ্চিত হৈছিল। আমি এই বঞ্চিত হোৱা মানে খবৰ পাই আমি অতি সোনকালে আমি আমাৰ গাঁওবুঢ়াৰ লগত আমি সাজেশ্যন লৈ পেলাই আমি ৰঞ্জিত ছাৰৰ ওচৰত গৈছিলোঁ এইবিলাক মানে প্ৰব্লেম ক'বৰ কাৰণে। গতিকে আজি আমাৰ ৰঞ্জিত ছাৰে আজি মাটিৰ পাট্টাটো ভগাই দিলে। আমি ভৱিষ্যতত আমি ভাল পাইছোঁ আৰু এই পাৰ্টিখন আমি জীয়াই ৰাখিবলৈ সক্ষম হৈছোঁ। ধন্যবাদ।